दा जोंनि बर' बाजार बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सिएशननिफ्राय जोङो गोख्रों मोनसे राहा लादों जाहाथे जों फैगोन नै गाबोन 7 तारिखनि इलेक्शनाव जोङो ट्रेक्टरनि सावगारिखौ भट होनानै एकदम देरहाहोनाय नामाव जोङो गोख्रों राहा लादों। मानोना जोङो मानो लादों होनोब्ला जोंहा गोदो आन्दलनावहा बहुत माने एक्स वर्कारफ्रा जेबो खामानि मोनालासिनो माने बायदिसिना ओरैनो जेबो खामानि गैयै गोदोसोनानै थानो गोनां जादों। बेखायनो जोङो बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव बा बिथांनि बिथोनाव जोङो दिनै एक्स वर्कार बड'लेण्ड एक्स वर्कार मुभमेन्ट एस'सिएशनखौ दानानै जोङो बे हेफाजाबजों दानायनि हेफाजाबजों गोख्रों माने माबाखौ इलेक्शनखौ जोङो देरहाहोनाय जिहेतु निलुत स्वर्गियारि बिथांखौ जोङो 40 नं रौता समस्थियाव देरहाहोगोन। जाहाथे गोबां भटआवहा जोङो नाजादों बिथांमोनखौ देरहाहोनो आरो देरहागोनबो। बेखायनो आं गिबियावनो खावलायनानै आंनि सिखिनिखौ बुंना फोजोबनाय जाबाय। बर' बाजार बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सिएशननि आं गाहाय नेहाथारि। दा जोङो थांनाय 10 अक्ट'बराव जोङो उदालगुरि जिल्ला बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार होननानै जों दाना लादोंमोन आरो बे दानायनि मेन उद्देश्यआनो बेनो दा फैबाय थानाय जिथु बिटिआरनि जिथु बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय हान्जा जा इउपिपिएल हान्जा बेखौ जोङो देरहासार खालामहोनायनि थांखियाव दा जोङो बर' बाजार बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सिएशन गासैबो जोंनि गोदोनि मावथिफोरा गोख्रोङै थारमाने हेफाजाब होगासिनो दङ आरो फिल्डफोराव जोङो गिदिंगासिनो दङ आरो फोसावगासिनो दङ जाहाथे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल हान्जाखौनो देरहासार खालामथारगोन। जोङो दा 40 नं रौता समस्ति हिसाबै जोंनि डक्टर निलुत स्वर्गियारिखौ जोङो जेरैखि जाया गोबां भटआव जोङो देरहाहोनो थाखाय जों थांखि लादों आरो बे हिसाबैनो जोङो गोबां जोङो गामि थाबायनानै जोंनि आवगाय गोदोनि एक्स वार्कारफोरखौ बुथुमनानै जोङो फिल्डफोराव गिदिंनानै मोजाङै जों सावरायबोबाय आरो दा जा नुबाय जोङो जोंनि 40 नं रौता समस्तिनि जा बिजाथि मानगोनां डक्टर निलुत स्वर्गियारि बिथांनि देरहानाया एकदम रोखा जाबाय होननानै आं फोसावबाय। आरो बे समाव दुलाराय बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार जोंनि मावथि हान्जा लोगोफोरखौ खावलायदों जाहाथे नैबे गाबोननि जानो गोनां जा बिसायख'थि बेयाव जोंनि गासैबो जोंनि हान्जाफोरा जोंनि मावथिफोरा जाहाथे इउपिपिएल हान्जाखौ देरहासार होनायाव बयबो गोख्रोङै बाहागो लागोन आरो बयबो माने ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन आरो दुलाराय बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सिएशननि जाहाथे फैबाय थानाय 10 अक्ट'आव जानो गोनां बेयावबो बिथांमोनाबो जाहाथे इउपिपिएल हान्जाखौ देरहासारनो थाखाय जेनेबा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन आं बेखौ हास्थायनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय।